ब्रैजौनि गेजेराव जाय बिथांमोना सिकिउरिटिनि थि खालामदों बिथांमोना मोजां रोखोमै खालामाखै जायनि थाखाय 60% नंखाय एनडिएफबिफ्रा दिनै मोनदों होननानै जों खोनानो मोनदों। क'क्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि सिङाव थानाय मंगलाजरा नब्लाङाव सानसेनि हाबाफारिजों एक्स एनडीएफबी फरामनि मोनसे मेहेरगोनां सावरायमेल खुंफुंदों। परबतजरा एक्स एनडीएफबी फराम कमिटिनि आफादगिरि जेथो ब्रह्मनि दैदेननायाव गाहामै गाहाम जोबनानै थाङो। बे सावरायमेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो मिरु एक्स एनडीएफबी फरामनि आफादगिरि सिला बसुमतारी, लेङाइ आफादगिरि बि नायस्रां औवारिजों लोगोसे गोबां गोजौ थाखोनि दैदेनगिरि आरो गोबां सोद्रोमाफोरा बे सावरायमेलाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। फोरमायगिरि बिथां बिरिमोनलां बसुमतारीया जोंनि खौरां बिजोंनि गेजेरजों मा फोरमायखो फैजों मिथिना लानि। नंगौ दिनै इउनाइटेड फराम एक्स एनडीएफबी हिसाबै परबतजरा साब डिभिजन इउनाइटेड फराम एक्स एनडीएफबी बिथांमोननि हांख्रायनायाव बिथांमोननि लिंनायाव दिनै नैबे मंगलाजरा बे कमिउनिटि हलावहाय जोंनि इउनाइटेड फराम एक्स एनडीएफबीनि थांखि बिखान्थि बेफोरखौ लानानै इउनाइटेड फराम एक्स एनडीएफबीआ दिनैसिम दाजेननायनिफ्राय दासिमहालागै मा मा खामानि मावबोदों बेनि सायाव जों गुवारै बेवहाय सावरायलायदों। नंगौ जोंनि जि गायसनगिरि आफादगिरि मानगोनां रन्जन दैमारि एलियास दियारनाब्ला सार बिथाङा दिनैसिम जोबथेसालियाव दं, बयबो नुदों, गासै बर' रायजो राजाफ्रा नुदों। बेनि सायाव जों दुखु फोरमायो, मानो होनोब्ला बिथाङा एकर्ड जानायनि सिगांबो बिथाङा जोबथेसालियावमोन, नाथाय पिस एकर्ड जाखांनायनि उनावबो दिनै बिथाङा जोबथेसालियाव दं। पिस एकर्डआ सोरजों जायो, मानि थाखाय पिस एकर्ड नाम मोनदों बेखौ गासै रायजो राजाफ्रा मिन्थिगौ, दिनै जों बुंलायाबाबो। मानोबा पिस एकर्डआ ओरैनो जायाखै हिसाबै दिनै जाय बिथाङा सिगनेटरि सुप्रिम सिगनेटरि, नाथाय बिथाङा दिनै जोबथेसालियाव दङ। बिथाङा जों बायदि दिनै उदां अख्राङाव फैयाखै, बिनि थाखाय गासै एनडीएफबी सोद्रोमाफ्रा दुखु मोनदों, मुंख्लं न'खरनि सोद्रोमाफ्रा दुखु मोनदों, आरो जाय एनडीएफबीनि फेमिलि गासैबो दुखु मोनदों आरो जोंबो दुखु मोनदों। नंगौ दासिमबो मोनजोबाखै, दासिमहालागै फ्राय 400फ्रा मोनबाय, 400सो। नाथाय जों मोनथिदों बेनि गेजेरावबो 400नि गेजेराव जाय बिथांमोना सिकिउरिटिनि थि खालामदों बिथांमोना मोजां रोखोमै खालामाखै जायनि थाखाय 60% नंखाय एनडीएफबीफ्रा दिनै मोनदों होननानै जों खोनानो मोनदों। जोङो बेनि सायाव दुखु मोननाया बेसो, बे नंथारै एनडीएफबीखौ बोरै जों मुंख्लंनि लिस्टआव दोननो हानो आरो बिथांमोननि मुंखौ जों बोरै मुंख्लंआव जों लिरनानै दोननो। बेनि थाखायनो जोङो मोनसे सिन्था खालामदों इउनाइटेड फराम एक्स एनडीएफबी हिसाबै बावैसो दाननि गेजेराव फिन खेबसेबाव जोङो बिथांमोननि सायाव गेबेङै नायबिजिरगोन आरो बेनि सायाव जों सोर एनडीएफबी नि मुंख्लं नंगौ नङा जों बिनि सायाव मोजाङै नायबिजिरफिनगोन। दिनैनि मेलनि गेजेरजों जों बिदि जेबो थांखि लायाखै। जों दिनैसिम इउनाइटेड फराम हिसाबै दाजेननायनिफ्राय मा मा खामानि मावबोदों जों बेखौ जों फोरमायदों। जों दासिमाव दिल्लीयाव खेबनै खेबथामहालागै जाबाय, जे एनडीएफबीनि रिहेबिलिटेसन एक्सग्रेसिया आरो बिनि अनगायैबो जब्स आरो स्पेशल रिक्रुइटमेन्ट आरो एनडीएफबीनि अनगायैबो बर' इयुथ्सफोरनि थाखाय मोनसे रिक्रुइटमेन्ट दङमोन, बेनि सायावबो जोङो सावरायलायदों। लोगोसे बाउन्डारि एक्सटेनसननि खोथा आरो गुबुन गुबुन मोनथायफोरनि सायाव एनडीएफबीनि अनगायैबो बर' रायजो राजाफोरनि जि माखासे जोंनि सिमांमोन, जि जोंनि सायाव फोथायनाय दङमोन, बेफोरखौ जाफुंहोनो थाखाय दिनै बेनि गेजेराव जों सावरायलायदों आरो फोरमायलायदों। क'क्राझार सहरनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बिटिआरनि गाहाय राजथावनि क'क्राझार सहरनि जेडी रडजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव रोंगौथि गोनां डक्टर आरो नार्स स्टाफफोरनि गेजेरजों गथ'साफोरनि बेरामजों लोगोसे जायखिजाया बेरामिफोरनि थाखाय होगासिनो दं मोजां फाहामथाय। बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गोबां फाहामथाय खाबुफोर मोननो हागोन। 24/7 इमारजेन्सि सार्भिस, लेबरेटरी, फार्मासी, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकोलॉजी, डेंटल, यूरोलॉजी, डेंटल एक्स-रे, प्ले एरिया,
एक्स-रे, सन'ग्राफि, अटि, आइसिइउ, एनआइसिइउ, पिआइसिइउ नि खाबुफोरखौ मोननो हागोन। आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन आरो लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। आबुङै खौरां लाहरनो थाखाय 9101 655 430 8822 688 026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।